जोंनि बैसागी सिख्ला बिथाङा सेकेन्ड रानार्स आप जोबोद साबायखर थाबाय बिथाङा मुखुद दङ मुखुदखौबो गाननो थाखाय खावलायबाय आङो मानगोनां बिथां गेदेर मुखुद गाननो थाखाय बिजितगिरि बसुमतारी बिथां गेदेर जोंहा मुखुद दंबावो सेकेन्ड रानार्स आपनि सेकेन्ड रानार्स आप आखाइ खबना बयबो बिथाङा 10,000 रांनि सनानि मुकुटजों लोगोसे नगद 8,001 रां बान्था सोनायानो गावसोरसो होथेजोबनानै लाबाय मारै जाखो माबा खायथेरा खुथेरासो जाहरबाय आसरितसो बोरै जाखो गावखौनो गानहोदो ना मा जाखो बिसि साबायखर थाबाय बिनानावनिसिम आरो बान्थागिरि बिदा गेदेरमोननिसिम दा आङो नै फार्स्ट रानार्स आप उइनार नङा दे फार्स्ट रानार्स आपसो आं बे बिथांनि मुंखौ आखायाव लानो नागिरदों दा अब्ला जोङो फार्स्ट रानार्स आपनि जायनाखि देरहागिरि बिथांनि जों मुंखौ खोनासंनोसै बिथाङानो जाबाय मिथिखाबाय ना सोर जागोन ओरै फैदो खिथाबासो मिथिगोन अके आं खिथानोसै अब्ला एक्सुवेलि बे जोंनि जायगाया सिक्रेट नालाय खिथानोसै आङो बिथाङानो जाहैबाय कृति टपा ब्रह्म बिथाङा फार्स्ट रानार्स आप बिथाङा 111 मार्क लानानै बिथाङा गावनि फार्स्ट रानार्स आपखौ मासिखौ आजावनो हादों आरो बे बान्थाखौ आङो बिलाइनो थाखाय जोंनिनो मानगोनां क'क्राझारनि एमएलए सार लरेन्स इस्लारि बिथांखौ मुखुद गाननो थाखाय खावलायगोन आरो लोगोसे जोंहा मानगोनां एफसिनि जोंनि बिदा गेदेर दिनेश ब्रह्म बिथांखौ आङो खावलायगोन जे बान्थाखौ गथायना मदद होफायो बयबो आखाइ खबना हो आङो मुखुदखौ गाननो थाखाय सार एमएलए बिथांखौ आं खावलायगोन माने सिन्थाखौ खेबसे गोबारै खबनांगौ जोबोद साबायखर थाबाय मानगोनां एमएलए सारनिसिम आरो बिदागिरि दिनेश ब्रह्म बिथांनिसिम जे मान बिलाइखौ गथायनो थाखाय दा जोंहा दङ फैयै दिनैनो उइनार अर्थात देरहागिरि देग्लायनि जायनाखि बैसागि खुंग्रि आरो बिथाङानो 1,08,000 रांनि सनानि मुकुट गाननो मोनगोन बयबो गोबारै खबनांगौ अके अब्ला बिथाङानो जाबाय सोर जागोन जोंहा साथाम दंबावो सोर जायखिजाया सासे अके बेबो जोंहा लिरखानाय रुलाव जायखिजाया सासेल' जागोन बेनो नंगौ नोंथांमोन अब्ला बिथाङा जाहैबाय 103 नम्बर लानानै बिथाङा बे मासिखौ आजावनो हादों आरो देग्लायनि 2025 मायथाइनि बैसागि खुंग्रि बिमुंखौ मुं लानानै आरो बिथाङानो जाबाय
बिथाङानो जाबाय बिथराय बसुमतारी बिथाङा जाबाय देग्लाय 2025 खुगानि स्निथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायनो बैसागु खुंग्रि आरो बिथाङा जोंनि देग्लायनि बैसागु खुंग्रि बिमुंखौ मोनबाय आरो बिथांनो बे उइनारनि मुकुटखौ गानहोनो थाखाय आङो बिनानाव मौसुमि बसुमतारीखौ खावलायबाय थांनाय बोसोरनि बैसागु खुंग्रि बिथांखौ आरो बेजोंनो लोगोसे बान्थाखौ आङो गथायनो थाखाय आरो फिन खेबसेबाव जोंनिनो क'क्राझार आरो बान्थाखौ आङो गथायनो थाखाय जोंहा क'क्राझार जिल्लानि UPPLनि भाइस प्रेसिडेन्ट आदा रुतिर दैमारि बिथांखौ खावलायहरबाय मान बान्थाखौ बिलाइहरनो थाखाय लोगोसेनो बिथांखौ एसे जाबायना हा खेबसेखौ बारा खमनाबा बयबो बिथाङानो जाबाय जोंनि देग्लायनि क'क्राझार रंजालि बैसागु फालिग्रा आबाद खुंथायनि 22थि बैसागु खुंग्रि आरो बिथांनाव दाननांगोन बान्था बे जाहैबाय 15,001 रां आरो लोगोसे सनानि मुकुट मोनगोन हाबाय 1,08,000 रांनि मुकुट खेबसे आरो फिन खेबसेबाव साथामनोबो जयै आखाइ खमनानै थाखाय खावलायहरबाय आङो गोजोन थाबाय बिथांमोना जाहैबाय टेङापारा गामिनि ना टेङापारा गामिनि सेकेन्ड रानार्स आप आरो फार्स्ट रानार्स आपआ बैराथि नोगोरनि आरो जोंहा देग्लायनि उइनार जायनाखि बिथराय बिथाङा जाहैबाय दतमा हारिमु आफादनिफ्राय सफैनाय बिथांमोनानो देग्लाय उइनार जानानै थांबाय बैसागु खुंग्रि आरो बिथांमोनाबो हानजानिबो उइनारमोन बिथांमोनानो देमसिनिबो उइनारमोन आरो जोबथायाव जोंहा देग्लायनि जायगायाव बैसागु खुंग्रि बे उइनारखौबो मोनगानलांबाय बिथांनि थाखाय गोख्रै आखाइ खबना होनांगौ दा आङो बे समाव जोंहा सानै बिनानाव दङ बिथांमोनखौ आं गांसे एसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों जोंहा बिनानाव ममता ब्रह्म बिथांखौ आं गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों दिनै बे फाइनाल राउन्डसिम सौहैनायनि थाखाय दा बे आर'नाइखौ आं गथायनो थाखाय जोंनि मानगोनां सेक्रेटारि खुंफुं आफादनि आदै सगदर